बाजे सं जत्तनो मोसाना गोरोंसिदो ओंखाय मारखाय मोसाखा बर'क हिमिनो टंथरि टनसिबो कालबारि न तामने हिंगा बर' एकदम मोसानो सकबो दङदो आंबो मोसानो मुसुंगै दङ गांगा आंगा थाङै माय आंगै दंखाता गांगा इको आंबो मोसानाय उलो लासके मोसानाय आंगा ताबो ओंखाय बर' रगबो दङ ओंखाय तामजानि मोसानानि मोखां बाय फानपाया हायंगि दंखाता मोसालाय सका हायसि ताबो बर' मोसाइतमने अबखाय कपिराइट फायो हनै बयस बारे कं मा साखाता गान करि खायसे बरंना मुसारि मा तनो सिबो तामने हिंके आं गानो खेरि खाबला आंखाय कपिराइट फाइके आंका पेजालंगो हाय हिनै भिडिअ रो डिलिट खायना नांगो हाय ता तो मते माकtai मा फाइजोकबो एकदम भिडिअ ति सातो तैनो मायो बासे बेव बायनो नुगो मा मने माने थैथि सुका मा मने सुका मने ति हाय नति साइ मा तो सुगानो के मोसानानि बागे लगे सासुका बरं तो गांगल मोसानो हनै तंखाता तो अबसे बोसो गानो सतन गां हायपनो मोसानो मुसुनि आंगै दङ बखाय बिसिंगा मोसानो मुसु दङ दंगाय थाङै मोसाइ माय आंगै दंखाता रागसाइ दंखाता Oi, yang nak oi! Oi! Yang nak Yang nak kanya katal no shopre musarana nale mani borok se kanya kisabo no musaya bowaj pon musaya ko po bisama rasai chongkata ga jama hingai to kisa kolka ma mane
Hindi